स्टेशनाव लोगो हमलायनो फैनाया नै बेनो सैमाखौसो लोगो हमफैदों सिंगारबो मादो नों गोसो थोयो ना थोआ सिंगारबो जा बेटाया बेखौनो बोलाय बिदि दिनदार मानसिना बियो हिनजाव सिखावनो थांनो नागिरदों ओरैनो थाबायाखै स्टेशनाव बियो खोथाखौथ' हमनो हाखाबाय हिनजावखौथ' जानला मानला खावनो हाखाया खावोबा सिख्लाफोरखौ खावनो हागोन आरो हिनजावखौथ' खावनो हाखाया खोथाखौथ' हमनो हाखाबाय जानांगौ मिथिगौ हाय लोगोफोर उदालगुरि थांगासिनो मwnसे लेकआव नोंथांमोनाथ' जायगाखौ होननानै मिथिखाबाय जानांगौ बे स्टेशन मोनसे जोंनि उदालगुरि रेलवे स्टेशन जोङो लोगो दङ लोगो सानै बे सासे बेयो अनन्त बिहाबो इउटुब चेनेल मोनसे दङ मा मोनथाय नाम गैया आं इउटुबार नङा अनन्त बेनि नामा अनन्त जौ फाग्ला दै मिथिबायना ओमफ्राय बै आंनि लोगो बिबो लोगो बेयो थरिना लोगोबो नङाबा मा लोगो नङा बेयो आंनि नुदों लोगोबाथ' बिदि खालामनाय नङामोन ना बियो आंखौ आं दुश्मन होननानै आरो बियो जाबायदि दिनदार मानसिना बियो हिनजाव सिखावनो थांनो नागिरदों ओरैनो थाबायाखै स्टेशनाव बियो खोथाखौथ' हमनो हाखाबाय हिनजावखौथ' जानला मानला खावनो हाखाया खावोबा सिख्लाफोरखौ खावनो हागोन आरो हिनजावखौथ' खावनो हाखाया खोथाखौथ' हमनो हाखाबाय जानांगौ मिथिखाबाय जानांगौ नुदों खोथानि एसे फानसे बारा जाखायो बेनिया एसे हमनो हाखा नङा थगायदों बियो हिनजाव सिखावनो थांनो नागिरखादों बेयो माबाखौ सिख्लाखौ खावनो थाङा बियो हिनजाव सिखावनो थांगोन उन्दुनोबो ओंखारबाय दायो हरनि 10ता जाबाय 10ता 5 जाबाय बेयो नुदों जानांगौ 10ता 5 नों गोसो थोयो ना थोआ सिंगारबो मादो नों गोसो थोयो ना थोआ सिंगारबो जा बेटाया बेखौनो बोलाय लाजिबाय हाथाया मादो नुदों देलाय सिख्लाखौ बुजिदों सिख्लाफोरालाय होखागोन दा सिख्लाफोरा हैनाय बागा हैबाय थाथों जोंनिया जोंनि सरत दे मादिमोन नों गोसो थोयो ना थोआ गोसो थोनाया लाइ थोआ माइ गोसो थोनाया स्टेशनाव लोगो हमलायनो फैनाया नै बेनो सैमाखौसो लोगो हमफैदों मा नाम ना बिउटि आलासि लांफैदोंलां नै थांनो गारिनिफ्राय ओंखारनानै मोदोम